Hello guys, गिबि नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय लोगोफोर सिखारनो रोङाखै आरोना 5:30 जालायलांदो, सानानो बेसेबा गोजौ जालायलांदो आरोना, माने मा होनो जोमै थानायखौसो बारा सिनायाखिसै। ओमफ्राय जि सिमां नुना सिखारनो रोङाखै, आयु गोदो नुदों। ओमफ्राय बोरैबा सिरि मोनना गुरलाब गुथाब सिखारबाय, सानानो बेसेबा गोजौ 5:30 जालायलांबाय आरोना। 5:30 बेसे गोजौ सान्दुं ओंखारो, 4टानिफ्रायनो सान्दुं ओंखारो। ओमफ्राय सिखारनो रोङाखैमोन आरो, जि हाखु दाखु दासो खामानि मावना ओंखाम संनो मोनबाय। 6:30 जालायलांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माबायदि जि गोदो उन्दुनो ओंखारखादोंमोन आरो। ओमफ्राय नै फुंनिफ्रायनो जि गरम, बोथोरा अखा हां जादों आरोना, होमबाबो जि बोरैबा गरम जाथारदों। ओमफ्राय आंनाथ' फिसाजोआ दाबो सिखारबावाखैनो, लेंहरगासिनोसो दं मालाय। मा सिखारदो आक'? सिखारा मालाय नै उन्दुगासिनो दं। ओमफ्राय नै साहा लोंनो लुगैदों आरोना लोगोफोर, गाइखेर साहा बिराद साहा लोंनो लुगैदों आं। ओमफ्राय नै गाइखेर मोनसे लानानै फैबाय, मेथाइ मोनसे लाबाय, रानिया स्प्रेड लाबाय, जों बैखौ लानानै फैबाय आरोना, जि बुरजा लानानै फैबाय। ओमफ्राय बिराद साहा लोंनो लुगैदों नालाय, गोसो जादों नालाय, ओंखायनो दा लाना फैबाय। लोंनोसै आरोना गोथावनो, लाल साहासो लोंगासिनोमोन आरो। ओमफ्राय गोबावजों गाइखेर साहा लोंनो लुगैयो आरोना। ओमफ्राय बेखौ लिकुइडखौ एसे मोनामनाय मोनो आरोना। ओमफ्राय न'निबा बांसिन गोथाव जायो। ओमफ्राय दा न'निया गैया नालाय, ओंखायनो बेखौनो लोंसै आरोना, गोथावनो लुगैनायखौ। रेडि जाबाय साया, नै लोंनोसै आरो। नैबे मुगु मोनसेजों नै फिसाजोआबो रेडि जाना दं। बोरो साहा लोंग्रायालाय मानो खारखो? एसे दंबावो आरो, इयाव लोंनोसै आरो, लोंनो गोसो जानानै लोंनाय नालाय। ओमफ्राय नै बिथाङाबो लोङो। मा रायलायाबो? साहा लोंनो मोनगोन नावनो। गेसावखो हाथाय सुनायखो हालाय एरख'नि मैलाखो एम्फौ गबा डाक्टारनावसो हास'ना लायनांगोन। नङाबा डाक्टारनाव हास'ना लायनांगोन। साबा थानो हानाय नङा, हुजाखौ खनसे दे। ओरै एरख'गोनल' ओरैजाय दे हाल' खनसेल' फुननो नागिरदों बाबाया। नों नुवा बोरैबाथार इखो। नों रोंगोन नामा? नाङाखैनो माथो, थै गजागोनबो। दे बाबाया ओरै लासै नायनानै होगोन, फै। बर' बोनाय नङा, आं दा मिथिखा। आं दा होखाया। दे हा दे। माबायदिया बेलासेनि ओंखाम जाखांलायबाय आरोना लोगोफोर। फुंनि दालि ओंख्रिजोंनो जाबाय, दालि ओंख्रि बानलु बाथोनजों जाबाय आरो। ओमफ्राय दा नै सिखा गंसे लादों आङो, सान्दुंआबो जि मोदानलायनाय थानो हाया। माबादों आरो, मा होनो, बन दाननो नागिरदों, एसे बन दाननि, ओमफ्राय दुगैनोसै आरो। दुगैयाखैनो लोगोफोरनि, आयु मासे गरम, मा दानला बायदों नोंहा? ओइनै बेहा रिक्सा मा दानगासिनो नै गरमाव। खान्थालाबो बेहा खामानि माव, ओरैनो दानाखैनो मालाय, ना बोननो थाखायसो जायगा खालामदोनो। ओमफ्राय इयाव बोनगोन नोङो नाखौ? बै दैखौनो माबा मोनसे फिथाइ गोलैनाय बायदि नुयो, मबाइलाव नुयो, इयाव नुवा, दासो हमना मोनदां। ओमफ्राय खान्थालानो जोंहाना मानो इदि सेवजोबखो? थुपुलिनै दं आरोना, ओमफ्राय गेसाव जानानै फख्रियाव सिरिगासिनो आरो, मोजांबो थाया। आं बन एसे दाननोसै, ओमफ्राय दुगैनोसै। ओमफ्रायबा माइ सौग्रायाबा फैगोन ना फैया आंनाबा? नाया अरबावगोन जानो? दे होमबा आंहाबो बन दान। जिबो दादोंमोन आङो, नै जियानो दानायानो जादिया। इसिबांल' जरा होना दोनलायबाय मोखांसे दानानै, नै 10 खान दंबावो लोगोफोर, माला हाबावगोनथाय, दानायानो जाला नै। दानोसै माबार। लोगोफोर सिखाखौनो दोनना लानानै उल्थां फाल्थां नागिरगासिनो आरो। इनैजा साइकेलाव दोननानै लादोंमोन आङो, दोननानै ओमफ्राय बावगारदों आरो। ओमफ्राय नै दा दाननोसै आरोना बनखौ, नै दोनोसै दाननाया। सिखायाबो बारा गिदिर नङा, फुख्रिसो।
नायलाय नै बिनिफ्राय मा ओंखारखो एसर गं मेना मेना ओंखारथारबाय आरो माब्रै माबा 6ता ओंखारबाय ओइ नै गुदुङाव हाबना दंमोन आरो स' मुगै सुगैनो